लागौ नै दामाखा पार्सेल फैलायबाय जोंनिया फुरखा फुराखा। ओमफ्राय दा लोगोफोर, माने सोर सोर माने मिश' एपआवहाय माने पार्सेल अर्डार खालामो, नोंथांमोनहा खिन्थाहरबानो जाबाय आरोना। नै कमेन्ट खालामबानो जाबाय सोर सोर बिथांमोनहा माने मिश' एपआवहाय माने पार्सेल अर्डार खालामनो मोजां मोनो। नै दामाखा आरोना। नै ओमफ्राय दा आं माने सासे सासे मानसिफोरनाव सोंगोन आरोना, सोर सोर बबेयाव लाङो। नों बबे बबेथिं लाङो पार्सेलखौहाय, अननानै खिन्थानानै लांथ'लादों दिनै। लांथ'लादां दिनैसो होनबाय। बबेनि लाङो दे खिन्थाना होदो मोजाङै। आंनिया ओरै माबानिफ्रायनो, मा होनोमोनलाय, गामिखौ बावलांबायलै, आमलायगुरिनिफ्राय बनगाव। आङो आंनि गामिजोंनो लाङो। बनगावआनो जोबथा। ओमफ्राय आङो आंनि बनगावजों गामिजों। जोबथाना? औ। बेना जाहैबाय आमलायगुरिनिफ्राय लानानै बनगावजों जोबथा। ओमफ्राय नैबेना? आं आंनि गामिजों। ओमफ्राय ओरै संकसिम। ओइ, जोगोनसो। आंना संकसजोंबो ना? संकससिम। औ, बेना संकसजों थांनांगौ जाहैबाय। ओमफ्राय नोंना? आं आंनि गामिजों। थेद साला बोरमा होननाय जानोसै। आं आंनि गामिजोंनो लाङो। मिलायले इंराजि मानसियानो। खैथा दं नोंलाय? नैबेना कुसिगावजों आरोना। ओमफ्राय नैबेना जाहैबाय मैनागुरि फानबारिनिफ्राय लानानै मैनागुरि। ओमफ्राय बैना जाहैबाय, ओइ, बेनिखौ हले आं मिथिया आरोना, बबे बबे लांनाय जायो। दे नोंना खिथालाय, लास्ट टु फार्स्ट खिथालाय दे। नै बेखौसो होबाय आंनो गारहरनांगौ, नै गारहरनांगौनो आदसा, थांबाय गारहरबाय। नोंना बबेनिफ्राय बबेसिम एसे खिथा होदो। आंना सराइबिल बसगुरि टु दुमबाजार दोलगाव सराइबिल मथामबिल। ओमफ्राय मानसिया हिनजाव गोनांखा दै, बिराद सिख्लाफोरजों लाब लायो, माने गदाय लानो नागिरगासिनो आरोना बियो। नैबेबो नै। गैया होनब्ला जोंसो ना? गैया होनबा जोंसो नङा? जोंसो गैया होनोब्ला। नोंथ' सानै लाबाय। माथा बिदिनो हो। ओमफ्राय दा नै माने नैबे जाहैबाय माने सराय जलायस्रि टु सराइबिल आरोना बिनिया। माने नैबे जाहैबाय सराइबिल टु जलायस्रि, माने जलायस्रि सराइबिलनिफ्राय सोर सोर माने पार्सेल अर्डार खालामनो मोजां मोनो मिश' एपआवहाय, माने कमेन्ट खालामदो। ओमफ्राय नैबे जाहैबाय मैनागुरिनि, नै माने मैनागुरि एरियाजों मिश' एपआवहाय सोर सोर माने पार्सेल अर्डार खालामनो मोजां मोनो मिश' एपआवहाय, माने खिन्थाहरबानो जाबाय कमेन्टजों। नैबे जाहैबाय कुसिगावनि बरनगर कुसिगाव। ओमफ्राय नैबे जाहैबाय आमलायगुरि टु बा संकस। जाय जाय बिथांमोनहा माने मिश' एपआवहाय माने संकस एरिया, आमलायगुरिनिफ्राय लानानै संकस एरियासिम माने मिश' एपआवहाय पार्सेल अर्डार खालामनो मोजां मोनो, कमेन्ट खालामनानै खिन्थाहर। ओमफ्राय नैबेना जाहैबाय सराइबिल नास्रायबिल टु मा होनोमोनलाय दुमबाजार। ओमफ्राय मा मा होनदोंमोनलाय? हाबाब, आंना नै बे साबखाथानिफ्रायनो। आयौ, साबखाथानिफ्रायनो, साबखाथा टु दुमबाजार ना? दुमबाजार दोलगाव। दोलगाव, औ। माने बेवहाय बे एरियानिफ्राय माने मिश' एपआव सोर सोर पार्सेल अर्डार खालामनो मोजां मोनो, कमेन्ट खालामनानै खिन्थाहरबानो जाबाय। लाखानायसै खिन्थु। खिन्थु मानसिया लाखानायसो आरोना, मिथिबाय दा? बेना सानै दङ। आंना सानै दङ। ओमफ्राय माने आं लाथिख' बिफा आरोना। ओमफ्राय दा नोंथांमोना माने चेनेलखौहाय माने जाय जाय साबस्क्राइब खालामाखै, साबस्क्राइब खालामबानो जाबाय। ओमफ्राय मिश' एपआवहाय जाय जाय बिथांमोनहा माने इन्टारेस्टिं माने पार्सेल अर्डार खालामनो मोजां मोनो मिश' एपनिफ्राय, माने नोंथांमोना कमेन्ट खालामबानो जाबाय। ओमफ्राय बेफोरबायदिनो नोंथांमोनहा बिदिनो सम सम एसे ब्लगिं भिडिअ नुलाबाय थागोन आरोना, दामाखानो इन्टारेस्टनो। ओमफ्राय नै गोर फाग्लायबो गदायल' लानो नागिरो, हिनजावनाव मालाबा एरनानै गोगोम रायहोगोन आं बेखौ र' सुबादखौ। ओमफ्राय नैबे सासेया फाग्लासो, हिनजावा बेनावथ' दिथा होनो थिनगासिनो जोंखौसो। फाग्ला जों बिनि बडिगार्ड नामालै? नङा, आसोल बिबाजै गोसथोग्रा। ओमफ्राय नै बे जा गिदिरखा आरोना, मैनागुरि एरियाजों फैदों आरोना। मा नाम बियो, माने जोंथि बर' जाहैदों, लाब्रा बाजार। ओमफ्राय दा बेखौनो जोङो बुंनो लुगैयो आरोना, माने मानसिफोरा पार्सेल अर्डार खालामो, लाया, केन्सेल खालामो, उमुगाव लाबो उमुगाव लाबो होननानै थगायनाय बायदि खालामो आरोना। खिन्थु जोंसो माबायदि खस्थ' लानानै थाङो जोंसो मिथिगौ। नोंथांमोननि थाखाय जों बेसेबां खस्थ' खालामो लाङै लाङै, माने जोंसो मिथिगौ आरोना। खिन्थु पार्सेल लाग्राफोरा जोंखौ बुजिया। बिहरो जानला मोनला, बिहरो जानला मोनला, केन्सेल खालामो जानला मोनला, गोदाव सोराव खालामो। औ, एखमबा लकेसनफोरखौनो मोजांखौनो खिन्थानो नागिरा जोंनो। ओमफ्राय उल्था उल्था जानला मोनला जों लाग्रा मानसिफोरनो न'सिमबाबो लांना हैखायो आरोना। थांलाय फैलाय, थांलाय फैलाय। ओंखायनो जोङो न' न' थांना रायहैयो। ओंखायनो जों रायहरनायबो जायो न' आरोना। न' बेखौ माने थांनानै रायहैयो जोङो ओंखायनो। एसे एनै जों रागा जोंफोरनायाव गाज्रि मोननाङा आरोना। ओंखायनो उमुगनि पार्सेल होफैग्राफ्रा माने रायो, उमुग माबानि मिश'नि पार्सेल होफैग्राफ्रा बेबायदि बायदि बायदि बिदि साननाङा आरोना। माने जोंबो जोंनि खस्थ'खौ बुजिगौ। दा नोंसोरबो जोंनि खस्थ'खौ बुजिनो नाजा आरोना। माने न'आव थानानै नोंसोर इसिग्राब मोजां हम डेलिभारि मोनो। दा बिनि थाखाय नोंसोर रंजानायसो थानांगौ, बाजार थाजाराव थांनाङा, गारि भारा गारनाङा। दा जों थाव गारनानैबाबो जों हैनाय जायो आरो ना दा। एड्रेसखौ मोजां होआ। औ। फन हमा, बेखायनो जों उल्थां न' न' फाल्थां थांना खालामो। रायो दाना नागिर नागिर। सोरबा सोरबा ओरैबायदि मानिया। मानसिफोर दं आरो ना, माने पार्सेलखौ अर्डार खालामो, फन माबा बुबा जों फन हरोब्ला रं नाम्बार होननानै बुंग्राबो दङ। बेफोरबायदि अनेक गाज्रि गाज्रि मानसिफोर दं आरो ना। दा एसे बुजिनो नाजा आरो ना। दा बेनोसै, दा नोंथाङा चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय आरो ना। अब्ला भिडिअखौ बेखिनियाव दोनथ'नाय जासिगोन आरो ना। बाय बाय। अके। नै गावलागासिनो सासे। दोनथ'नो होननायाबो गैबावला दाना आरो माबा खालामबावोसो।